खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फेन खेबसे बरबावबाय सननायजों जो फगवाननाय महिला सोनाफोर दामुगै लोगोसेनो फावदुर खावलायखौ लानानै आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना गरमाथ' गरम दा बुंसै ओरैबादि अखा गैयाबाबो दोहो दोहो थ' बेनि गेजेरजोंनो अयनाय मैया फिसाजोखौ हासुनो बहननाया हरावहाय एसे लेट जादों आरोना लेट जादों ना उन्दुनो लागायाव उन्दैया हासुदोंना हासुवाखै ओमफ्राय बिफानि जातजों दुगैदोंमोन आरोना मोनायावनो ओमफ्राय आं हासुगारनो सानदोंमोन मानसिया हासुवाखैमोनदां मोनायाव बन स्लाबनो हायासैना आङो अखा सेरगार गारबाय उफाय गैया गासिबो ए टु जेड गान्दु कभार बग्रा बग्रि सोमनानै दङ बुला बुलि बुनानै सुहैनोसै आं नायदै 3 बोसोर बारलायबाय दासिम अखा सेरबाय जि मिन्थावथाव आरोना बाया मोजोमा एसे बुनायलाय बुला बुलि बुनानै लानो हागौबायबो ओमफ्राय ओरैहाय इदि दं आरोना लेथेर फेथेर जानानै बुखांनाय ओरै बुनो लागा फटाफट थुल्लु खालामनानै लानोसै ओमफ्राय नै दाख्लैसो मनाजों बालाजों गाफुलायनाया बादामालिया महर लाफिनबायानो माथो होनना बुंबावनो जाबायहाय देरहागबाय आरोना ओमफ्राय नै सान्दुङाबो एसेयावनो जाहा थां थांखारबाय सहायनो हाला आङो अमा मेजेमा दानिया फैनोसै मेन हाबाफारियाव आरोना थारमाने नै आरोना आयौ मोनसे बारजुमनानै थालायलायबायहाय नै मैया मोनायाव सोलायदों आं दैखौहाय बिथाङा मैयानो लानानै फैदों मा होनो दाखोन गारखानाय आरोना इया एसे सुस्र'नानै आरो माथोबाव हाबाफारियालाय खिथुखौ दानस'नांसिगोनलाय बिमा बुरैया ओमफ्राय दिनैनिया बिराद गिदिर गिदिर आरोना साम'आनो ओमफ्राय आं डाबल मेहनत खालामनांगोन मानो होनबा मैलाथारनाय साम'आ अबेबा अबेबा आरोना बिराद फुख'नांगोन आङो मा होनना बुंनो आरोना दै मैलाफोरावसो साम'फ्राबो देरो होननाय बायदि खोमा मालाबा मालाबाना एसे जोंखोल जानानै फैखायोना बेबायदि खिन्थु नै दिनैना एकदम बुख्रा बुख्रिथारनाय दे बोलो होथाबसै ओमफ्राय नै लानानै फैलायबाय आंहा थांगोन आरोना गाजोल दंलायलाय बोरैबा जाबाय इलायगोन आरोना आखायाव हाबबाथाय नै जोंहा टिभिया दाबसेयावसो थांगोन आरोना बे नोंथांमोना टिभि लाना फैदो हान्थुसे बस्थाया लाबाय हा तु बाहर रहे मैं लेके आ रहा हूं नाङा आं लाबोगासिनो दं आरो जया सरकारनि माबा जि दंमोन आं हरफानो र' बेयावनो था माने फिसाजोखौ गारखुमादों आरोना बेयावनो खौनो एकदम बावलाजोब्बाय जोङो दाख्लै माइरं लाबोनाय बाय बाय दा थारमाने आरो माथोबाव साम'खौ दानो आखायाव लाबाय आङो मालाबा मालाबा आंना मोनसे साम'खौनो खनथाम दानाय नांगौ आरोना आखाइफ्रा हिट नालाय बेनिफ्राय सोनाफोर दानिसो एसे क्लिप होदोंमोन ना आङो बियो दहाय फुङावनो लानायमोन हजि बिथाङा माने न'आव थांदों बेनिफ्राय आङो टिभि बायनाय भिडिअ होदोंमोन ना बेयाव सोरबा सोरबा आगैमोना आब'मोना होनदों माथो टिभि दंखायोमोनलाय आब' मानोथो बायबावखो मानो नांलायगौ होननानै थ' आब'खौ बिथाङाबो होनदों आरोना थ' बे टिभिया जोंनि बे क'क्राझाराव रुमाव लानो थाखाय नङा आरोना न'आव लांनायसो लालियाफारानिसो माने जोंना हजों न'नि टिभिया गाज्रि जानानै दङ खिथु गोलावसोमोन नालाय टिभियाबो एसे फुराना जाखाबायमोन माने गोदो हजि बिथाङा साख्रि मोनजेननानै बोसोरनै ना मा थानानै बायनायमोन आरोना माने बे समावहाय आंजोंबो रायलायनाय सुरु जादोंमोनहाय थ' आङो मिथिगौ आरोना माला बायदों माला मादों बेसिबां लादों बेसिबां मादों बे टिभिया ओमफ्राय न'आव फैसा हरनानै बायनो रायलायबाय थानायावनो आंजोंबो रायलायनाय जादोंमोन आरोना ओमफ्राय आं मोनथिदों आरो गासिबो थ' बेखौनो लानानै थांदों बिथाङा उफाय गैया आं बिदि हाइफाइ नङाहाय थाखानानै आरो माबा एकदम लादेरबावनाय माबा माबि आंहा बिदि दम गैया बेखिनिखौ मा जेने थेनेसो दाख्लैनिफ्रायनो बायनो हायाखैमोन थ' दा फैसा बेथन हाबनायजों ओमफ्राय आरो दाख्लै मानि अमा फाननायखौबो एसे होदेरलायबावदोंसो ओमफ्रायसो बे गंसे टिभिखौ बायबाय आरोना दा थ' न'आवसो लांबाय बिथाङा बेखौ दा दोथाब दिथाब खालामनानै गारबोसिगोन आरोना माने मानसि लांखासिगोन बेनिफ्राय साम'खौ आं सोबग्रोनानै थानोसै आरो गाव गैला नालाय गावहा दा फैनानै सोबफैथोंसै ओमफ्राय मा होनो बिहामजो हाजोरखौबो एसे लेंहरनोसै आं रुमनिफ्राय बाल्ल' फैयोना मायो फनखौनो हरनो मोनाखै माने आंहानो टाइमानो सर्ट आरोना थ' फुला फुलि फुनानै लानोसै बोलो होहाब फुनानै दान्दिसे उनाव ओमफ्राय बे सानि बुख्रा बुख्राया खारबाय आरोना सिबाय नै जामख'लायबाय नै सुयै सिख'नो फुगासिनो दं आङो मनायावबो फुगोन र' बेयावबो फुनायाव माथो एसे जोंखोल जादों ओंखायनो जि थिखावगोन दाबो जायाखै ओमफ्राय बिदिनो एसे ओरै सुख'नो खालामनानै माने साम' माबाया गावख्लायोना बिखौबाहाय बेखौ स्र' सुबाय थानांगौ एबारना मनायाव बोलो होनोसै आरोना बारा इन्ट्रेस्ट मोना आङो गोदो न'आव मा होनो बै मैगं खादा मा होनो बेखौ औवानि हेबनाया बेयावसो मजा मोनो आरोना आङो दा उफाय गैया मनाव फुलाय प्लास्टिकनि बास्केटाव फुलाय
ओमफ्राय दाख्लैनि संनायाव सासे आगैया माथो साम'खौनो गोसोमसोमसो नुदों आब' होनदों माने फुनायखौ जायाखै बायदि होनदों आरोना आं मोनथिला खिन्थु जाय साम'आ एसे साफा बेहा मालाय फुसिन फुबानो साफा जाखायो नै ओमफ्राय जाय साम'आ एकदम कालियाखाथार आं बायदि बेखौ बेसिबां फुङावलाय मा खालामनो हानो बायख्लालायलांगोनसो आरोना नै बायख्लालाजोबलायलायबायसो नानि आयै थाबो फुबावगोन आङो दंबावो खारै होनानै फुबावगोन लेबु होनानै फुबावगोन कालारखौ आं बारा सिन्था खालामला आरोना बेफोरनि मैला मैलि खारलाजोबबानो जाबायसो आंना बेलाय जायहा एसे मोजांखा मालाय बेहा मोजांखानै बायख्लालाजोबलायलायबायसो साम' खान्दाखौ ओमफ्राय सनाफोर आं गारजोबदों आरोना अबेबा मोनसेखौ मोनामनाय मोननानै आङो मोनामजानो गिनानै गारजोब्बाय आं ओमफ्राय गयेकथाखौल' लाबाय एसे गोजावसोखौ साफा गारजोब्बाय गोलाव गोजा जायो बांसिनानो फुबावनोसै ओमफ्राय आरो बाराखौ मा बुंनो फुथाबबाय थाबाथ' एकदम फुख्ल'लायगोन आरोना बायख्ला जालायनाय गोदो जोंनि आइनि बिमा आबैयाबो बिदिनो फुयोमोन जाहैदों आइयासो खिथायो आरोना आइयाबो बेबायदि फुख'नो माने हाबावासो जाहैदों आरोना आबैना एकदम फुयैनो गुफुर खालामजोबो साम' गुफुरमोन खोमा एसे आइयाबो बिदि हायाबा आरो आइनिफ्राय आं आरो हासिनि जानोसै आरोखि जाबायहाय गाबोन लेबु दैजों एसे सोमहाबनानै दोनसै आं मिन्थिथारलाङा आरो दा सुबावगोनसो आङो नै गयैनो सिबाय गयफ्रा थल' थिंजों गलायलांबाय लेबु सेबनानै दोनो र' जाबाय बायदिसिना रेडि खालामगौमानि एसे सोमनानै दोनसै खेमसेनो ओमफ्राय मानसियाबो स्र' सुनानै लाखाबाय आरोना ओमफ्राय आं मोनसे खोथासो बुंनो सानदों आरोना साम'जों आंजों ग्रोब ग्राब मिलायनाय बायदि मोनदों आंखौबो जेसेबां फुख'यो मैलायाल'सो साफा जागोन कालाराथ' बेनि बे थागोन नालाय साम'आबो बिदिसो होननांसिगोन आरोना फुख'बाय थानो बानायनि बुद्धि आरो मा बे ओमफ्राय माखौ मावजेनो माखौ माजेनो जाबाय आङो साम' थाम' दाननाय फुनायाव बिराद समय लाबाय आंना आरो मावस'ना होग्रा बिथाङाबो गैया जाहैबायना माइरं सुनानै ओंखाम जानसनबायनो माबा मोनसे खालामसनबायनो भाजाफोर गैया थ' आङो एकदम हां खनसेनो खामानिफोरखौ मावग्रोनानै लानांसिगोन आरोना केमेराखौ अफ खालामथ'नानैहाय ओमफ्राय येस बेखिनि माखासेखौ आं हां खनसेयावनो मावबाय होनजासै सुबाय सबाया माने बायनानै लाबोनायसो फवासेल'हाय दाख्लैनिफोरा गैला दाख्लैनो गोदि मोदिखामोन सारायाव जानखाबाय रेडि जाखाबाय माइरंबो सुखाबाय एकदम बेखौबो हां खनसेनो खालामबावनोसै आं बेनि सिगांनि प्रसेसखौ आरोना नैसिबां मोनफैबाय आरोना आङो नै स्टेप बाय स्टेप सोलिगासिनो दङ नाथाय आं गासिखौबो देखायनो हास्लाबलायनाय नंला ओमफ्राय आरो दाख्लैनो जादा एसे देखायखादों आङो संनायखौथ' बेनो बे प्रसेस आंना बेखौ देखायफ्लेबाय थाबा सोरबा एकदम दा ज्राव रायलांगोन ओंखायनो फोमोनलाबाय थानोसै आङो ओमफ्राय सनाफोर आं एसे बुर गोदौनायाव एसे लाफैफिनबाय आरोना नै गोदौगासिनो दं आंना बुस्थुआ ओमफ्राय मा होननानै बुंबावनो आरोना नै बिदिखौथ' बाबाय आङो दाख्लैथ' हायखांनानैसो गारदोंमोन ओमफ्राय सासे आगैया कमेन्टआव हरदों आरोना बिदियासो गोथाव जायो आब' होननानैहाय थ' थाथोंसै खनसेल' हायनानै गारबाय आं नै बारा नङा नंनायालाय गोदौबाय थाथोंसै र' ओमफ्राय नै ओरैहाय जोगोनार हादों आङो फिसालायाथ' जाथारानो जाहैबाय ओमफ्राय बेखौनो खालामसै आरो फाजा बेनो मोनबायहाय सनाफोर आं बन्द' खालामबाय आरोना मोनबाय सोबखांबायबो आङो नै गरथाम मोजां गदों बाबा लांनायालाय माथो बाबाजों रायलायहरखांबाय ना बबाय लागायदों बबाय मादों भिडिअ कलिंआव नुफा माफा रायलायहरबाय दोथाबबायानो लगे लांनानै सिबिखौ आरोना सिन्था गैला ओंखायनो जोगोनाराबो मोनाखै बे मोनबाथाय गबनोसै ओमफ्राय एसेयावनो आंनि हालोदखौ नायदो सेस माने ओरैबादि गरम आरोना नै आयौ बिनि सायाव ओरै आं जोगोनार थाव सेरगासिनो फिसाजोआ बाबाजों रायलायनाय बिदिबाथाय आहा बोरैबा दुंहाव गरम मोनो आरोना टेनसन होबाथाय बेला सेस सिजोब्बाय लोथो फोथो गोलोमनाया एसे सान्थि मोनथोंसै आरोना एसे सोबबावनोसै आं गोब्रै लाबावबाय नै साखि नायजोबग्रा गैया गोलोमजोब्बायहाय बिदैया एसे देरसिनबाय खोमाहाय अखाफोरा रासिननायखाय ओमफ्राय गोथाव आरोना माबायावबो बाल्थिङाव बास्केटाव सोमनानै दोननायावबो बिदैफ्रा गलाबायनानै थादों आरोना फ्लट गदों दाननाय जायाबा संनाय जायाबा गलायलायानो माथो आं बेखौ मिथिला आरोना आंना हले गदों बिहामजो हायजेरखौबो एसे लेंहरनोसां दा बेलासियाव सोबफैथोंसै सानसुआव लेमन संदोंमोन आंनो संगौ मानियानो 1ता जालायनोसै आरोना दालाय बहा ओंखाम जाखांबायनो फन हरदोंमोन आङो फिसाजोंसो रायलायदों आरोना दा बेलासियाव सोबफैबा सोबफैनोसै सासे सुबुङा दा फैनानै जाफैदोंसै आरोना नै गलिनि थाखाय जेबोआनो गैला दा गुसु जाबा आरो लाथा जाबावगोन ना बियो ओंखायनो आं बांद्राय जबलि होआसै आरोना
साम'आबो दाख्लैनिफ्राय एसे बांसिन मिक्स जाजोब्बाय आब'मोनाव एसे हरनोसै आं दाख्लै जाबा बिस्रा जायै बारायमोन आरोना ओंखायनो हरनो मोनाखिसै ओमफ्राय नै दा एसे हरनोसै जाबायलायबावसो नामा लाबायानो आरोना रेडि ओमफ्राय ओंख्रिफ्रा गावबागाव गोजा नै बेहा जागोन गाइखेरजों बेहा जागोन बेजोंल' हाहा जागोन बेजों आरोना हर गाइखेर हरनोसै आं सना हरनो लांदो बेखौ लांदोनो थां एसे सिनि थांदो आयै हनै गोलैनोसै थांदो गोलैगोन दे जिरायनो जाहै नांगौ ना थ' फेनाव थ' बाबा लांफैदो नोंनिया नै गावबागाव आदा बुगाव बेसेबा गिदिर समस्या आरोना खुरनो लाजोबबाय लेथेर फेथेर दाना जालायबाय दालिजोंसो जागोनलायनो ओंखायनो जालागे दालिखौ सामब्रामबो सङो आं दिनैबो मा नांनायनि सङाखै आङो नानि नों गाइखेरजों जाखांबाय दे आं दालिजों संगोन दे जेब्लायबो गाइखेरजों सिनिजों ओंखामजों लाग्रोगोन ओमफ्राय बेखौ एसे जागोन जाजुनाय नङा ओमफ्राय दालिजों ओंखामजों जागोन आरो एखमबा जागोन एखमबा जाया ओरैबायदि आं जाखांनानै संनोसै दे हरे कृष्ण जाला सनाफोर जाला मोतलब आङो कुकारखौनो खेवहोबावबाय दङ होननानै गथ'आ संखायो नालाय बिमाया लागावनोसै आं खुनुरुखुम लेथेर फेथेर जाला बुद्रु बुद्रा जाखांबाय आंनाथ' बिदिनोसै ओंखाम थोनायखौ लानो हाखाया मोनथिखासै जियाबो रानगुलायबाय आरोना ओमफ्राय अखायाबो एसे दोमैबाय ओमफ्राय बाखि जाखौ राननानै थिखांबाय रानथारिया एसे थाथ'नोसै आरोना ओमफ्राय सनाफोर आङो ब्लाउसखौ दोनथ'नोसै थोरसि लथाखौनो सुवाखै जास्ट रुमखौ साफा खालामदों आङो जा दै खोलैबाय ओंखाम खोलैबाय उफाय गैया थ' बेखिनिखौनो एसे शेयार खालामबाय आङो साम' संनानै जानायखौनो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच